हाय लोगोफोर, नै जोंहा दिनैहाय हेपि रंजालि बैसागुनि मागिनायजों पार्टि जानो थांगासिनो आरोना लोगोफोर। नै दायो जोङो मनाबो लाखाबाय आरोना लोगोफोर, माने गावबा गाव मनायाव प्लास्टिकआवहाय टिफिन दै आरि सोनानै लाखाबाय आरोना लोगोफोर। दा बेदरफोर जाबाय बायबा दै गांगोन साननानै लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो दायो जोङो दुब्लि बारियाव सफैबाय आरोना लोगोफोर। नै दायो जों फैगौ माइनि थोरसिबो बहायगासिनो आरोना लोगोफोर। दायो बेदरखौ रानगासिनो आरोना लोगोफोर। नै माने बेदर मोजांखौ सासे रानबाय, ओमफ्रायो बेदर रेजेकखौ आलदा एवनायखाय सासे रानबाय आरोना लोगोफोर। नै दायो रानगासिनो दङ आरोना लोगोफोर। नै माने मानसिफोराबो बुरजा नालाय, ओमफ्राय थोरसियाबो थोआसै, बेनिखायनो बिसिफ्लेनो नांबाय आरोना लोगोफोर। मानसिफ्राबो जि बुरजा फैनो दंबावो नालाय लोगोफोर। दायो जोङो फैजोबाखै, माखासे फैनो दंबावो, थेवब्लाबो दा उनाव फैनायाव उनाव जाथोंसै होननानै माखासे फैनायफोरनो जाहोग्रोनो नागिरबाय आरोना लोगोफोर। नै दायो जोङो बेखिनिल' दंफैग्रोयो आरोना लोगोफोर, ओमफ्रायो एसे बुरजायैनो फैनो दंबावो आरोना लोगोफोर, दाबो सफैयाखै। ओमफ्रायो दा उनाव फैनाया उनाव जाथोंसै होननानै माखासेनो रानना होग्रोजोब्बाय आरोना लोगोफोर। नै दायो जाय फाराफारि रोगालाबायनानै लांबाय हनै गावबा गावनो गथ'फ्राबो लाना थांबाय, नै गावबा गाव रोगालाबायनानै लांबाय। जोंहाबो जानोसै आरोना लोगोफोर। दायो नै जागासिनो, सोरबा मा होनो जौ रोसिबो एसे लाबाय आरोना लोगोफोर। माने बोसोराव खनसेल'सो नालाय लोगोफोर, बिनिखायनो बोसोराव खनसे फैनायावनो एसे इन्जयबो लाबाय, एसे लोंबायबो आरोना लोगोफोर। नै बोथोराबो बारा थिगानो नङा, ओमफ्राय केमेरायाबो माबोरैबा फुरलालाबो नुयो, बोरैबा दसेनो माबोरैबा गोसोमबो नुयो, बोथोरानो थिग नङा आरोना, सान्दुं दुंहां माहांनो। नै दायो गावबा गाव जाय फाराफारि जागासिनो आरोना लोगोफोर। नै आलदा जुदानो दायो जोङो जाबाय थानोसै आरोना लोगोफोर। नै दायो जाय फाराफारि जागासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्रायो सोरबा न'आव ओंखामजों जाहैनो होननानै टिफिनावबो सोनानै लाखाबाय आरोना लोगोफोर। नै टिफिनावबो सोनानै लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर, माने न'आव ओंखामजों जानो होननानै गावबा गाव बाहागोखौ एसे जाबाय, एसे लाबाय आरोना लोगोफोर। बयबो एसे लाबाय इनि प्लास्टिकआव, ओमफ्रायो एसेखौ जाबाय आरोना लोगोफोर। दुब्लि बारियाव जौबो रोसि एसे लोंलायबाय आरोना लोगोफोर। नै दायो जागासिनो दं आरोना लोगोफोर। नै लोगोफोर दायो जोङो जाखांबाय आरोना लोगोफोर। दायो नै न'आव फैगासिनो आरोना लोगोफोर। जि मामा डाइलग होनानै मिनिबोबाय आरोना लोगोफोर। नै दायो बयबो प्लास्टिकआव टिफिनाव गावबा गाव बाहागोखौ एसे सोनानै लाबोजोब्बाय आरोना लोगोफोर। नै सिख्लाफ्राबो लाबोलायदों आरोना लोगोफोर, आंहाबो लाबोबाय नै आंनि बाहागोखौ एसे जानानै एसे लाबोबाय आरोना लोगोफोर। न'आव ओंखामजों जाहैनोसै। दायो जोङो न'आव थांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय।